Hello everybody, it's me Aryan bro. नोंथांमोननि थाखाय मोनसे सेलिब्रिटी बायोग्राफी भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जादों बड' सावथुन मुलुगनि हेन्डसाम आरो बडी बिल्डार आर्टिस्ट मिस्टार मृगराज। Dipा बसुमतारी। एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो नेक्स्ट भिडिअ सोर सेलिब्रिटिनि भिडिअ खालामनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहर। थ' भिडिअखौ नायनो थाखाय गोजोन्थों साबायखर। थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ एन्ड साबस्क्राइब।